गैला नै मालाबानो जोख्लोबफिनजोब्बाय ओरैबायदि स्मार्टसै मानसिफ्रा सानफ्रामबो सानसेयावनो खेबथाम खेबब्रै गाहाम खालामनांगौना बेबायदि हेल' गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो आंनि बे गोदान भिडिअ'आव बरायबाय दिनै आङो मोननै जायगा बेरायनो नागिरदों फार्स्ट आं बेरायगोन मेक्लं रेलवे मार्केट जेब्ला मेक्लं रेलवे मार्केटखौ बेरायखांगोन अब्ला आङो दामनियान सुदक फ्लटिं मार्केटआव थांगोन आरो नोंथांमोननो देखायनो नाजागोन आङो टुर पेकेज लादों 2300 रुपिस लादों नाथाय पिकआप एन्ड ड्रप फेसिलिटिस गैया आङो दा ग्रेब बुक खालामनानै आङो माने स्टार्टिं पइन्टआव थांसिगोन ग्रेबा फैबाय आंना या आलफ्रेड yes okay या हेलमेट जोंना मिटिं पइन्टआ रिभार सिटी होननाय जायगायाव दा आङो नै ग्रेब बुक खालामबाय बे ग्रेबजों थांसिगोन सफैबाय रिभार सिटी बेनिफ्रायनो स्टार्ट जागोन जोंना ट्रिपआ ग्रेबाव 135 बाहात लाबाय ब्रेकफास्ट जायाखैना ब्रेकफास्टनि थाखाय मा मोनजायो एसे नागिरनांसिगोन नै सुपार मार्केटआव एसे दाम खमनिनो मोनो ट्रिपआ स्टार्ट जासिगोन जोङो सफैबाय जोंनि टुर मेम्बार्सफोर बिसोरो जोङो जयैनो बेरायगोन बियो प्लेटफर्म बाहायनो ट्रेना फैनानै लाखिफैयो फिसासो आरो बाहायनो जोबथाया बाहायनो आरो बिनिफ्राय गैला ट्रेकआ बाहायनो जोबथाहैबाय मेक्लं रेलवे मार्केटआ बिनिफ्राय स्टार्ट जाबाय ने भेजिटेबल्स फानदों मैगं नोंथांमोनहा नुबाय नै बे रेलवे ट्रेक फुरा रेलवे ट्रेकजों नांजाबनाय नै दखानफ्रा बेयो रेलवे ट्रेक नुवाखै बेजों फुरा नांजाबनाय दखाना मोननैबो साइडआव अमाबो फानदों ने बेदर ना बेदर गासिबो फानजोबो बाहाय ओरैबायदि बिहिर मानसिफ्रा फट' लाफैयो फैनानै ना बेदर मैगं थाइगं गासिबो फानजोबो बाहाय बियो लकेल मार्केट लकेलफ्रासो फैनानै बायफैयो पेन्डामिक जानायावबो माने बे मार्केटआ जेबो एफेक्ट जायाखै जादों मानो होनबा कास्टमार्सफ्रा गासिबो लकेल जोब नै एम्बु बेदरखौ माबायदि फानदों माथामजों 90 बाहात नैबेना माथामजों 80 बाहात रस खालामखानाय बिगुरबो गाराखै नोंसोर जानो हागोन ना हाया बे एम्बु बेदरखौलाय बिगुरैनो माने अराव हांनाय catfish
street. Này awas sendal pandang. Phu đi văn hóa đó. Nét nétต้มยำกุ้งพี่ฮอตไอMaeklong railway market है बेखौ मैगं थाइगं ना बेदर गासिबो फानजोबो बाहाय बांसिन कास्टमारफ्रानो लकेलनिसो कर'नानि समावबो मानि जेबो एफेक्ट जायाखै जाहैदों मानो होनबा लकेल मानसियानो बायजोबखायो नालाय टुरिस्टफ्रा जास्ट ओरैनो बेरायनो फैयो फट' लायो आरो थाङो कर'ना जानायनि सिगां ओरैबायदि टुरिस्टफोर फैयोमोन ना थाइलेण्डआव माने मोनफ्रोमबो जायगायावनो टुरिस्टजों बुंजोबखायोमोन बे मेक्लं रेलवे मार्केटआवबो गोबांथार टुरिस्टफ्रा फैयोमोन बेनिफ्राय दखाननि सिगाङाव गसंथेनानै थायोमोन ट्रेनखौ नेनो थाखाय बेनिफ्राय दखानदारफ्रा रागा जोङोमोन जाहैदों मानो होनबा नों थाथेनाय जायोना कास्टमारफ्रा फैनो हाया उसुबिदा मोनो कास्टमारफ्रा फैनानै बायनो बेनि थाखायनो दखानदारफ्रा बिराद रागा जोङो एखमबा माने गाज्रि रावबो बुङो जाहैदों अभियासलि माने बुंखागोन ना नोङो जुदि जेबो बायाबा दखाननि सिगाङाव थाथेबाय थायोबा दाथ' एसे खालि खालि थाबायनो मोनबाय ट्रेना फैसिगोन नै जिनिसफोरखौ बोथ्रोजोब्बाय वार्निं होबाय गासिबो रिमुभ खालामजोब्बाय नै ट्रेना फैसिगोन ना वार्निं होबाय बोखारजोब्बाय नै बिराद सिस्टेमेटिक मालाय फोल्डिं सिस्टेम जोबखा दसेनो गैला नै मालाय फोल्डिं खालामजोब्बाय नुबाय माबायदि फास्ट सुपार फास्टโปรดระมัดระวังอันตรายที่อาจจะเกิดขึ้นจากขบวนรถด้วยค่ะขณะนี้มีขบวนรถเข้าสู่สถานีโปรดระมัดระวังอันตรายที่อาจจะเกิดขึ้นจากขบวน Please be careful about the danger of the trainเด็กน้อยเขาไม่อยู่ไม่วิ่งข้ามมาเข้าเลยค่ะพี่เข้าค่ะgila नै मालाबानो जोख्लोबफिनजोब्बाय ओरैबायदि स्मार्टसै मानसिफ्रा सानफ्रामबो सानसेयावनो खेबथाम खेब्रै गाहाम खालामनांगौना बेबायदि ओंखायनो फुरा स्मार्टसैโปรดระมัดระวังอันตรายที่อาจจะเกิดขึ้นจากขบวนรถด้วยค่ะขณะนี้มีขบวนรถ
नोंथांमोनहा नुनानै माबायदि मोनखो आसा खालामबाय नोंथांमोनहा इन्जय खालामबाय होननानै एसे कमेन्टआव लिरदो माबायदि मोनखो नोंथांमोननो दा ट्रेनखौ देखायनोसै एसे दाय गोबांथार मानसिफ्रा फट' लादों नोंथांमोननो ट्रेनखौ देखायबाय आं बेयो लकेल ट्रेनसो मेक्लं रेलवे मार्केटखौ नायखांबाय नोंथांमोनहा माबायदि मोनखो नुनानै फार्स्ट ट्रेना मर्निं 8:30 आव एन्ट्रेन्स जायो बेनिफ्राय सेकेन्डआ 11:15 जों दा बे 11:15 निखौ नायदों बेनिफ्राय नेक्स्ट ट्रेना 2:30 बेनिफ्राय नेक्स्ट दंबावो बेलासियाव ट्रेननि टाइमिंखौ नायनानै फैयोबा मोजां आङो स्क्रिनाव होनानै दोनगोन मा टाइमाव ट्रेना फैयो नोंथांमोनहा एकर्डिंलि सोरबाफोर जुदि बेंककआव बेरायनो फैयोबा मालाबाफोर नायनो गोसोबा फैनो हागोन आसा खालामबाय नोंथांमोनहा इन्जय खालामबाय होननानै आं दा बे रेलवे मार्केटखौ बाहायनो फोजोबबाय गोजोनथोंसै पिस